हेलो फ्रेंड्स आंनि चेनेलावहाय आरोबाव नोंथांमोनखौ खेबसेबो बरायहरबाय आं बहा थांनो रेडि जादों होनोबा बुंखानाय बायदि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 80 बोसोरसालिया जथुम्मानि प्रग्रामावहाय आं थांनो रेडि जाबाय दा थांनि सिगां आं सोरखौ नेगासिनो गारियाव बिबौ सोमोन्दो जानाय बे आबौखौ आङो बाजाराव थांनो थिनदों बाजार किसान बाजार बियो बेयावहाय बे गाइखेर लायनो थांदों गाइखेरखौ माने जोंनि लोगो बे आं जेराव मेकआप खालामनो थांगोन खामिनि मोननाव लानानै थांगोन बिथाङा गाइखेर बिहरफादों दा आङो बेखौनो नेगासिनो दङ दाबो फैया नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोनहा आं माबायदि मेकआप खालामो मोनफैबायबो जोङो गाहायावसो बासिदों जोङो ना मेकआप बरनदों नै खामिनिया मा मा नांगौ बरनदों आंथ' मिथिया नायनोसै खालामजाग्राल' नै बेयो आइशेड' पेलेट आइशेड' ना गरजेसनि लायलायबावनो नामा स्टार्ट खालामहांबायबो नै गोजा गोजा खावलाया गोजा गोजा जाबाय आइना dan गुफुर नुदों मोखां रिफ्लेक्ट जाबाय गुफुर नुदों एसे जाबाय नायबाय जासिगोन बिसोरनोबो बायनोसै औ बिसोरनोबो बायबाय बिदिनो ना ब्लु मेकआप खालामखांनानै फाइनाल लुक्सखौ देखायनाय जायाखिसै लोगोफोर प्रग्रामावहाय माने फैनाय जाबाय एसे टाइमाबो एसे हाखु दाखु जाबाय नालाय बेनिखायनो जों प्रग्रामाव सौफैबाय जोंनि मोनसे समाव बयबो आब' जिरिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बयबो आब' जिरिनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हो थेंक इउ नैबे आब'नि बे चेनेला दे हाय बुंदो दे नानिमोन हाय नुदो हाय गाइस ओइ सार नै बिलाय मोनसेया ए
Hai bolo. Hai. Abu Zirni channel ko subscribe kalamkan. Thank you. Hai. Thank you. Hai. जोंहाना या जोंनि माब्रै मोनबाय माब्रै मोनबाय जोंहाना यानायखौ दिनैसो लोगो मोनबाय नोंहाथ' हेल' बयबो साबस्क्राइब खालामदो इउटुब चेनेला जाहाथे साबस्क्राइब जायो शेयार खालामदो गोजौआव गोजौसिन जाहैयो जाहाथे Deh, bye bye. बिथाङा एंकर जाफैदों प्रग्रामावहाय बिथाङा बिराद मोजां माने कालचार प्रग्रामखौ सालायबाय गोजोननाय थाबाय आंनि मुं लानायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ आरो भिडिअफोरखौ मोजाङै नायबाय था बारा नायनो नागिरा ना जोंनिखौ नागारनो नाङा भिडिअखौ नायबाय था नायना अदे थेंक इउ नायनांगौ दे बिदिनो सापर्ट होलायनांगौ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा एक्ट्रेसआनो जाहैबाय मिस जेरिना आरो बिथांनि हानजा बिथांमोनखौ जौस्राङाव नुजाफैनो थाखाय गुरै खावलायबाय बिथांनि थाखाय गोबारै आखाइ खबनानै होनाय जादों नोंथांमोन Hello. Mulai terus dulu. Hello. Đưa lại đâm.